champion एमएलए एफसी वेस्ट बेंगल have it एमएलए एफसी वेस्ट बेंगल have it थैंक यू ट्रॉफीजों लोगोसे नगद 10,000 आरो बे समाव प्राइज हरनायनि थाखाय डक्टर सार बिथांखौ जय बसुमतारी आरो बे समाव जाबेर एफसी हैप्पी हुर्रा आरो नेक्स्ट आहिबो आज विनर टीम मा बुंगोन साबनि समाव बे समाव गिबियावनो आङो ददेरे क्लाबनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनखौ हामबाय होननायजों लोगोसे साफ्रोमबो सोद्रोमाखौ हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे जाय स्पन्सर खालामनानै बे खेलाखौ होदों बेनो जाहैबाय प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांखौबो हामबाय होननाय जासिदों मानो होनना बुङोब्ला बे मागथाइगाव ददेरे क्लाब बे फिल्डआवहाय बे खेलाखौ नुफैनो मोननानैहाय गोबांथार गोजोननाय मोनदों मानो होनना बुङोबा गोबांथार दिनैहाय बेवहाय हिन्जावै हौवायै बा बेबादिनो बिभिन्न जनगोष्ठिया ज' जानानैहाय दिनैहाय नैबे खेलायावहाय योगदान होफैदों बा जाफुंहोफैदों बेबायदिनो आंखौबो जेरैबायदि लेंहरदों दिनैहाय बेबायदिनो आंबो नुजाफैदों आरो बेवहाय एक्चुअलि मोननै एंगेलावहाय गेलेनाय जादों बयसबो दङ आरो गार्लसबो दङ दा बेनिखायनो मोननैबो साइडनिफ्राय गेलेनायखौ जेरैबायदि 40 बेखौ नुनानै खुब गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे रंजाथाव बाथ्रा बेनो जे बेंगलनिफ्रायबो टीम फैदों बेनिखायनो बेंगलनिफ्राय गेलेफैनाय जेफोर टीमफोर जायफोर प्रेसिडेन्ट सेक्रेटारि क्लाबनिफ्राय दैदेनबोदों बिथांमोनखौबो हामबाय होननायखौ जासिहरदों फुटबल गेलेगिरिफोरखौहाय माबोरैबा जौगानो हागोन होननानै देख फुटबलजोंहाय जोङो गोबांथार दिनैहाय जिनिसा गावनि फिजिकेलि जोङो जिनिसा स्ट्रं जोङो खालामनो हायो आरो बेजों लोगोसे जोङो स्पर्ट्सनि दुवारै गोबांथार गावखौहाय थांनानै थानायनि मोनसे राहाखौ जोङो लानो हायो मानो होनना बुङोब्ला स्पर्ट्सनि थाखाय मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव जायगा दं बेनिखायनो जोंनि थाखाय स्पर्ट्सआ खुब गोनां देहानि थाखायबो आरो गावखौ थांना थानायनि मोनसे लामाखौहाय जोङो दिहुननानै लानो हायो मानो होनना बुङोब्ला दिनैहाय जिनिसा फरायनायजोंल' जोंनो फरायनायखौ नांगौ खिन्थु फरायनायजोंल' जे दिनैहाय साख्रि मोनो बे नङा स्पर्ट्सजोंबो गोबांथार डिपार्टमेन्टआव साख्रि मोननो हायो दा बेनिखायनो स्पर्ट्सआ जोंनि थाखाय खुब इम्परटेन्ट आरो मोनफ्रोमबो ओनसोलावहाय दिनैहाय जिनिसा स्पर्ट्सआ दावगाबोगासिनो दङ आरो गोबां जायगायाव दिनैहाय निस्सय मोनसे जागरण जादों इयुथफोरनि गेजेराव डिफेन्स फारसे बा मोनफ्रोमबो बिथिङावहाय दिनैहाय मोनसे गावखौ दालांनायनि मोनसे लामाखौहाय थि खालामना लानो हादों होननानै आङो आसा खालामनो हायो गोबां लाइमोनफोरानो निसाजों गब'नानै दं बिसोरनि थाखाय सारा निस्सय गोबां दिनैहाय जिनिसा लाइमोनफोरा दिनैहाय निसाजों गब'नानै दङ बेनो सिगांहाय बेबादिनो स्पर्ट्स फारसे एसे गेप जादों बिभिन्न खारनावहाय दा बिनिखायनो गोबांथार दिनैहाय लाइमोनफोरा नंगौ ड्राग्सजों दिनैहाय आन्दायनानै दङ नाथाय बेबादि एरियाफोरावहाय बोथोरजों लोगोसे समजों लोगोसे जितु स्पर्ट्सखौ कन्टिनिउ खालामलांबाय थायोब्ला अब्ला स्पर्ट्सआव मोनसे इयुथफ्राबो बिजि जानानै थागोन दा बिनिखायनो बेबादि स्पर्ट्स होनाया खुब मोजांनि बाथ्रा स्पेसियेलि आरोबाव आङो बे ददेरे क्लाबनि मानगोनां प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ हामबाय होननायजों लोगोसे स्पन्सरखौबो आङो हामबाय होनदों आरो बे ओनसोलनि साफ्रोमबो इन्टेलेक्सुवेलफोरखौ आङो सान्थ्र'यै हामबाय होनदों मानो होनना बुङोबा बेफोरबादि खेला होनायजों लोगोसे गोबांथार जोंनि जे ड्राग्स एडिक्ट जानानै थानाय बिथांमोनाबो निस्सय दिनै नङा गाबोन बुजिनो हागोन आरो बे स्पर्ट्सआव लोगो लाबानो बे ड्राग्सनिफ्राय गोजान जानो हागोन होननानै आं मिजिंथियो